आङो आंनि माजबाद समष्टि हिसाबै दादों बे नंगौ माने किसुमान व्यक्ति एकदम जायफ्रानाखि गिबि भट होयो बिथांमोनजों जोङो जथेस्थ गेप जानानै थायो आरो जिहेतु बिथांमोनाबो भट होयो जिहेतु बिथांमोनाबो राजनितिया बोरै सोलिदों मा जानो थांगासिनो दङ बिनि सायाव माने मा होनगोन बेखौ इनफरमेसन मोननाय बा सांग्रांथि जानाया खुब प्रयोजन ओंखायनो आङो जोंनि समष्टियाव फार्स्ट भटार्स लोगोसे 25 इयार्ससिम बिथांमोनखौ लानानै मोनसे निउ जेनेरेशन टीम BPF हिसाबै दाना होनाय जादों आरो बेवहाय गासिबो BPF होनबाथ' बयबो थाखागोन बयबो हारिनि बेवहाय जोंनि लाइमोनफोर दङ आरो बिथांमोनाथ' जथेस्थ समस्या दङ माने जोंनाव निउ जेनेरेशन होननाय लोगो लोगो बेवहाय फरायनायबो थागोन फरायैबो थागोन जायफ्रा फरायनायफोरनोथ' 18 to 25 माने कमप्लिटलि फरायबाय थानाय समानो बियो दा बेवहाय फरायनाय दिगाव गासिबो न'खरफ्राथ' मोजां नङा बयनाबो फरायनायनि जि माने सरकारनिफ्राय मोननांगौ सुबिदाफोर बा हेफाजाबफोर जोङो बेफोरखौ होनायनि खामानि जों बेफोरखौ बिसिनि थ्रुयै मावनो नाजायो आरो बेनिफ्राय जोंथ' एबार BPF हिसाबै माने जोंनि लाइमोनफोरनो फरायनायानो होन बा बिथांमोननि एंगेजमेन्टआनो होन बिथांमोननि थाखाय एबार जुनिया बाजेट लानो रोखादों आरो जोंना सरकार फैयोब्ला दा बेखौथ' होखानांगोन सोलोंथाइ गैयाबाथ' बहा आरो सेन्स फैनो जोंनि आसोल सेन्सआनो जाहैबाय सोलोंथाइसो अब्लासो जोंनि गेजेराव सोलायनाया फैगोन दा जों जि खामानि मावदों बेखौनो कन्टिनिउ मावबाय थाबा जोंनाव सेन्स फैया जोंनि जायफोर इयुन बिथांमोननो जों सोलोंथाइ होनो हायोब्ला जोंनाव अट'मेटिक मोनसे परिबर्तन फैगोन आरो ओंखायनो दा जोङो फरायनायाव गोसो होनांगौ बे दिगाव आंनि साइडनिफ्राय जिखिनि हेफाजाब होनांगौ नाजागासिनो दङ आरो जथेस्थ होबावनांगौ दङ बेफोर दिगखौ जोङो रायलायलायनानै मा रोखोमै हेफाजाब होबा जोंनि दुखिया न'खरनि गथ'फोरखौ फरायहोनो हायो जों बेखौ मावलांगोन आरो मोनसे मोजां पदक्षेप बियो बुंनो थाङोब्ला नाथायबा दानि जुगनि जा लाइमोन बिथांमोनखौ ओरैनो समखौ बाहायनानै ड्राग्स एडिक्टेड जुमाय उन्दै बैसोआव हाबा जानाय बेबायदिखौ नुगासिनो दङ बेनि गेजेरजों माबायदि होबथानो हानाय राहाखौ नुदों जोंनाथ' जि निउ जेनेरेशन टीम बेवहाय जोङो लाइमोनफोरनि गासिबो वेलफेयार खामानि जों बेखौनो जों मावनो नाजादों अकल जों बेहाय पलिटिकेल मावगोन बे नङा जोंना बेजों कचिं थागोन आरो बेनिफ्राय मा होनो एवारनेस थागोन आरो बेनिफ्राय मा होनगोन साख्रि बाख्रिनि फ्रि कचिं खेला दुला आरो बिनि अनगायैबो जायफ्रानाखि समाजनि बेरेखा जायफोरखौ मावनाङा बेफोर खामानिफोरखौ जों मावबाय थायो बिनि सायावबो जोङो बिदिनो वार्कशप माबा माबि फाथिनानै लाइमोनफोरखौ जाहाथे जों मोजां ट्रेकआव लांनो हायो बे दिगावबो जोङो खामानि मावगोन आरो जिहेतु दा सरकार दङ बे सरकारनाथ' जायफ्रा सरकार दं बिथांमोनाथ' सानफ्रामबो माने बिदिनो समाजनि मोजां खोथानि खोथा बुंबाय थायो मोजां खामानिनि खोथा बुंबाय थायो बे हिसाबै दानि समावबो जुदि बिदि जादोंब्ला बिथांमोना दायित्व दङ बेफोरखौ होबथानांगौ एबारथ' मानसिफ्रा बहुद आसा खालामदोंमोन जे मोनसे मोजां परिबेस फैगोन जोंनि समाव मोनसे मोजां मोनसे आबहावा फैगोन दा बे हिसाबै दाबो जुदि बेफोर खामानिया सोलिबाय थादोंब्ला बेथ' बहुद दुखु गोनां ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोनाव जुदि दा जिहेतु पावार दं सरकार सालायदों बेफोरबायदि जायफ्रानाखि गाज्रि खामानि मावनायखौ माने थुलुंगा होबाय थादों रिजर्टआनो होन हटेलफोर होन बेफोरनि सायाव बेबस्था लानांगौ आरो बेवहायथ' बयहाबो दायित्व दङ जों समाजाव थानाय बयबो बेहाय दायित्व दङ जों दिनै फरायसा आफादफोर दङ जोंहा आइजो आफादफोर दङ दा जोंबो राजखान्थियाव दंब्लाबो बेखौ जों जौथ' भाबै मावनांगोन नङाबाथ' जोंनि थाखाय बिराद गिदिर समस्या बेयो जों बेखौ मावलायनांगोन दा बेवहाय बे दिगाव जों सोरखौबा माने हाद्रि सारलायबाय थाबाबो जानाय नङा ओंखायनो बे दिगाव जोङो समाज हिसाबैनो जयै खामानि मावनांगोन आरो नङाबा भबिष्यतआ खिन्थु खोब गाज्रि जानो थांगासिनो दङ माजबाद समष्टिनि जोंहा मानगोनां सरन बर' सार बिथांखौ आं गिबियावनो साबायखर बावनो सानो माने जोंहा बिथाङा रौता ब्लकआवदि मोनसे निउ जेनेरेशन टीम दाना होदों बेनि थाखाय आं बिथांखौ रोजा साबायखर बावनाय थायो जोंनि बे गुबै थांखियानो जाहैबाय जोंहा लाइमोनफोरनि थाखाय आरोना बेयो लाइमोनफोरनि जेनेबा जोंहा इडुकेसननि बेलायाव जोङो साराथ' बहुद नायगासिनो दं इडुकेसन बेलायाव बेखायनो जेनेबा जों गोबां लाइमोनफोरा जों माने लोब सारनि थाखाय फैदों आरोना बेनोसै आरो बिनि उनाव जोंहा नैबे जोङो बेखौनो खावलायनो सानोदि गासै लाइमोनफोरा जेनेबा उन्दै बैसोआवनो जे गाज्रि आखुआव थांगासिनो दङ जों ससियेल मिडियाआव बहुद नुयो दानि जुगावथ' जों ससियेल मिडियाआव गासिबो नुगासिनो दङ जे
बबावबा जेनेबा फिसा फिसा काहिनि जानाय रिजर्टफोराव धाबाफोराव बेफोरखौ जोङो जेनेबा होबथानो थाखाय जेनेबा साराथ' जोंखौ बहुद बुजायबाय थायो बेफोरखौ जों होबथानांगोन बेफोरनिफ्राय जों गोजान थानांगोन आरो जों सारनि बुंनायखौ लानानै जोङो गोबां सेंग्राफोरखौ बुजायो बेखायनो जेनेबा सारखौ मोजां मोननानै दिनै गोबां 40 नं रौता समस्तिनि गोबां लाइमोनफोरानो दिनै सारजों लोगोसे नुजाफैदों बेखायनो जोङो बेखौनो खामानि मावनो सानदों जों दायो बेखौनो आं सिगाङाव बेखौनो फोरमायदों जे जोङो जाहाथे रावबो बेकार जेंनायाव गोलैया बैफोरबायदि जेंना मानो थाखाय जेनेबा मा होनो बैसो जायैयावनो मा होनो बेयावनो हाबा जानाय आरो गोबां लाइमोनफोरा ड्राग्स एडिक्टेड ना आरो गोबां दामि मबाइल लानाय गोबां दामि बाइक लानाय बिमा बिफाजों नांलायनाय खमलायनाय बैफोरखौ जोङो जेनेबा होबथानो थाखाय दिनै जों निउ जेनेरेसन हिसाबै जों आवगायबोदों आरो बै जोंनि खामानि मावनायाव जोङो MLA सरन बर' सारा जोंखौ गोबां हेफाजाब खालामदों दायो पलिटिक्सआवथ' जों माबा नङा इनभल्भ नङा जों डाइरेक्ट जों जेनेबा सरन बर'खौ जों मोजां मोननानैसो फैदों जों सरन बर'नि जेनेबा सरन बर' जोंखौ हेफाजाब खालामदों फरायनाय बेलायाव जोंखौ गोबां हेल्प खालामो बैनि थाखाय जों जेनेबा सारखौ मोजां मोननानै जों सारजों थादों जों खुनु पलिटिक्स जेनेबा जों पलिटिक्सबाबो खाराखै आरो जेनेबा जों जास्ट सारदोल'सो निउ जेनेरेसन टिम दानाय लोगो लोगो जों बहुत सोलायदों सेंग्राफोरा बहुत हेफाजाब मोनदों गोबां जायगायाव जोंहा खेथि बाथिनि थाखायबो जों सारनिफ्राय मोनदों आरो दा फैबाय थानाय समाव जोङो सारा खोथा होना दोनदों जे जोंखौ जेनेबा बेकार जेंनाखौ सुस्राङो जोंहा सारा डाइरेक्ट बे खोथायाबा बेथ' खोथाया रोखा जोंहाथ' मा होनो सरन बर' सारा गासैनिबो जेनेबा दुखु सुखुआव जों हेल्प खालामो बिथाङा आरो बेखौ जे रावबो दिनैसिम बुंनो जे हाया बिथाङा जे हेल्प खालामा होननानै जों बहुत नुयो आरो ना माने बिथांखौ जेनेबा बिथांनि सायाव जुदि जोंहा मोनसे जेनेबा हेल्प बिनो थाङोब्ला बिथाङा ना बुङो आरो ना गेलेनाय आयदायावथ' साराथ' बहुत हेल्प खालामो गेलेनाय आयदायाव बलनिफ्राय लानानै जुटानिफ्राय लानानै गाननाय जोमनाय इनार ना जार्सि बेफोरखौ जाने होजोबो साराथ' बेखौ बुंखायो जेनेबा सोलोंथाइ बेलायाव जुदि सोरबाफोर प्रब्लेम जादोंब्ला सोरबाफोर मा होनो थाखा फैसानि बेलायाव प्रब्लेम जादोंब्ला जेनेबा जों सारनि सायावल' थांनानै जेनेबा बुंनानै लायहैनांगौ आरो सारा होयो आरो ना दा जोंनि सिगां 5-9 सेरफाङाव दादों बेनि उनाव रौतायाव दाफैदों दायो रौतायावथ' बहुत गिदिर जाबाय 5-9आवथ' गिदिरखा आरो रौतायावबो बहुत गिदिर जाबाय दोनस्रि समस्तियावबो दानायनि आखायाव लादों आरो बिनि उनाव जोङो गुबुन दाब जायगायाव दालांगोन आरो ना जिखि सरकार फैया मानोना जोंहा इडुकेसन बेलायावथ' होखानांसिगोनानो फार्स्ट टाइम इडुकेसन नङाब्लाथ' जों दावगालांनो हाया इडुकेसन नङाब्ला जों जेनेबा सिनायथि मोननाय नङा बेनोसै आरो ना इडुकेसनखौ जों जेब्लाबो पास आरो ना सब साइज पास मावनोबा पलिटिक्स बेलायाव आरो ना जिखि राजखान्थियानो फैया मानो इडुकेसनखौ पास खालामनांगोन आरो ना